सार दिनै नोंथाङाबो सासे नैबे जोंनि उदालगुरि बर' बाप्टिस्ट कनभेनसनाव 111 कनभेनसनाव नोंथाङा आलासि महरै बेयाव फैनो हादों मा बुंनो सानदों? खोब मोजां मोनदों बोसोरै फैयो प्राय कन्टिनिउ फैगासिनो दं देग्लायबो फैदों खोब मोजां मोनसे बेवहाय मा होनगोन कनभेनसन जायो आरो बेनिफ्राय जोंहा जथेस्थ' सोलोंनांगौ दं फैनानै खोब गोजोननाय मोनदों एबारबो जे जों बेवहाय जयैनो आशीर्बाद लानो फैदों रायजोनि जि अननाय लोगोसे जोंहा इसोरनि अननायखौ निस्सय जों मोनगोन जों बेखौनो मिजिं खालामदों। सार माखासे एडभाइस मा होनो सानो जिखि धोरोमाव थाया मानो माबायदि अनलायनांगौ जोंनि गासैबो साननाय आं फोथायो बयबो सान्थिखौ नागिरो सान्थिखौ नांगौब्ला जों गावजों गाव सनमान होलायनांगोन जोंनि गेजेराव आन्डारस्टेन्डिं थानांगोन अब्ला जोंनि गेजेराव गोजोना फैयो ओंखायनो जोंनि गेजेराव सासेया सासेखौ मान होलायनाय सनमान होलायनाया बे थानांगौ जायखि धोरोमाव थाया मानो जों धोरोमनि नितिजों सोलिनांगोन समाजखौ जों मोजां खालामनांगोन आरो बै समाजा बै समाजखौ जुदि मान होलायनानै सोलियोब्ला जोंनि समाजाव जथेस्थ' मोजां मोनसे बुजा बुजि फैगोन आरो बुजा बुजिया फैयोबानो माने जोंनि गेजेराव गोजोननाया फैयो आं बेखौनो बुंनो लुबैयो सासे मोजां मानसि जानांगौब्ला जोनोमनिफ्रायनो नों जेखि फुजिया मानो जेखि मानिया मानो धोरोमनि नितिजों समाजनि नेमखान्थिफोरखौ सोलोंलांनानै जेरै जोङो उन्दै हिसाबै गेदेरखौ मान होनाय समाजनि आसारखान्थि नेमखान्थिखौ सोलोंनाय बिदिनो समाजाव सोरखौबा अननाय बे रोखोमै जों आवगायलाङोब्ला निस्सय समाजाव माने गावनि जिखिनि मावनांगौ खामानि फरायनायानो होन बेयावबो साक्सेस जागोन बिजनेस होन जेरावबो साक्सेस जागोन बिदिनो समाजाव सासे मोजां मानसि जालांनो हायो आरो